ब्रह्म धर्म परिचालना कमिटि आरो प्रसार संसद मोन्नैबो आफाद ज' जानानै मुलुगनि गोजोननि थाखाय जि मोनसे महायज्ञ लादो बिनि थाखाय आङो मोन्नैबो आफादनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों आरो गोबां बोसोर बिटिआर ओनसोला अशान्ति दङमोन दायो लासै लासै शान्ति फैबाय आरो बे समाव शान्तिखौ अराय गोजोर खालामनो थाखाय मोन्नैबो आफादा लोगो नांनानै महायज्ञ होनायनि उनाव आं मिजिंथियो जोंनि ओनसोलाव अराय समनि थाखाय शान्ति आरो गोजोना थागोन आरो बे गिदिरथार हाबाफारियाव फैनानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा दिनै मेहेरगोनां बिबुंथि होनायजों लोगोसे यज्ञ आहुतियाव बिथाङा बाहागो लादों आरो ब्रह्म धर्मनि मोन्नैबो आफादनि जौगानायनि थाखाय माखासे अनसुंथाइ बिथाङा फोसावलांदों जोबोद बेस्थतानि गेजेरावबो बिथाङा फैनानै जोंनि माहारिनि मोनसे धोरोम यज्ञआव हाबाफारियाव बाहागो लाफैनानै बेखौ थुलुंगा होनायनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों आरो लोगोसे साफ्रोमबो ब्रह्म धोरोम फोथायारि बिथांनिसिम आङो साबायखर बावनायजों लोगोसे खावलायदों फैबाय थानाय समाव आरोबाव गोख्रोङै जाहाथे धोरोम सिबिनाय हाबाफारिखौ आवगायलांबाय थायो आरो फैबाय थानाय जेनेरेसन फैबाय थानाय जिखिनि जोंनि आथाल बिसोरखौबो गोथार लामाजों आगान सुरनो थाखाय गोथार लामाजों आवगायलांनो थाखाय आरो बयबो गोसोनि साननाय बायदियै जोंनि माहारिखौ जाहाथे गोजोन आरो खौसेथिजों दालांनो हायो बेवहाय थार लामाजों आगान सुरनो थाखाय अराय सम फोथायनायखौ लाखियो आरो गुरुदेव कालिचरण ब्रह्म बिथांनि जि बोसोन बिथांनि जि बाणी बिथांनि जि जोंनो फोरोंलांनाय माखासे सान्थौ सानस्रिफोर बेखौ अराय सम मुलुगाव फोथांना लाखिनो थाखाय खामानि मावो आं बेखौनो बयनिसिमबो खावलायनाय जाबाय मदद फोसावदों गुरुधामनि थाखायबो फोरलां बाबाजि जति आश्रमनि थाखायबो आरो आफादनि थाखायबो बिनि थाखाय आङो चिफ मिनिस्टार बिथांनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों बिजाथिखौ माला फोसावगोन बिजाथिखौ आरो एसे सम लाबावगोन जोङो मोजाङै सावरायनायनि उनाव जेब्ला बिजेपि इउपिपिएल आरो एजिपिनि डिसकासन जागोन बिनि उनावनो जों फोसावगोन क'क्राझाराव इउपिपिएलनि बिजाथि फैगोन नामा बेबायदिनो थांगासिनो दङ आरो बेवहायथ' गोनो गोथो जेबो गैया आरो जोंनि बिजाथिफ्रा जोबोद मोजां मोनसे बोथोर दायो सोलिगासिनो दङ नंखायनो गोबां भटआव देरहानाया बे रोखा जाबाय साबेसेसोनि मुङा बिजाथियाव जोङो सासेल' फोसावगोन हिरासरनिया जे फाइनाल बिथाङा गावनि नमिनेसनखौ 100% रोखा जागोन नाथाय बिथांनि सार्टिफिकेट बिखौ इलेक्सन कमिसनासो डिसाइड खालामगोन आरो बिनिखायनो इलेक्सन कमिसननि डिसिसनखौ जों नेनांगोन बेखौ खारन पार्लियामेन्टआव बिथांनि बाथ्राया इतिमध्य प्रसेसा जिहेतु जायाखै इलेक्सन कमिसना मा फोसावो बेखौ जों नेगोन